बिजित बसुमतारीजों थांफानाय गासै सोद्रोमाफोर थांनायाव जोंहा देबोरगाव ब्लक हिसाबै जेबो खहा जाया, जेबो गोहोम खोख्लैनो हाया बिथांमोना। बिपिएफ हान्जा एबा बिपिएफ हान्जानि दानि जे बिजाथि सेउलि महिलारि बिथांजों एसे दाम दर जादों होननानै जों मिथिनो मोननाय जादों। खाम्फा बरगयारियाबो बिपिएफआव थांनायखाय बिथाङाबो जयेन जाहैनो गोनां जाबाय। बिथाङा थांनाय बिटिसि इलेक्सनाव गुबुन गुबुन मानसिफोरनिफ्राय गोबांथार थाखा लाबोनानै थांनाय जोंनि इउपिपिएलनि केन्डिडेटमोन देबोरगाव समस्तिनि मानगोनां खाम्फा बरगयारि बिथांनि आखाइयाव गोबांथार थाखा, लाख लाख थाखा होदोंमोन होननानै जों मिथिदों। दायो देबोरगाव ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि, सिगांनि आफादगिरिमोन बिजित बसुमतारी बिथाङा मैयाहाय रिजाइन होनानै दिनै बिपिएफ दोलोआव जयनिं जाबाय। बेनि सायाव बयनिसिमबो क्लियारिफिकेसन होनो थाखाय आङो सिगांदों। बिथाङा जोङो मिथिनो मोनखादोंमोन सिगांनिफ्रायनो गुबुन गुबुन बा अपजिसन पार्टिजोंहाय जगाजगाव दंबाय थायोमोन। जों मिथिनाय मथे बिथाङा खाम्फा बरगयारि बिथां, सेउलि महिलारि बिथांजों सिरि सिरि लोगो हमखुमाबाय थादोंमोन। जों बेफोरखौ मिथिनानै मैयाहाय बिथांखौ लोगो हमनानै एसे सावरायनाय जादोंमोन आरो बिथाङा बे जोंजों सावरायनाय समावहाय रोखायै बुंनानै लादोंमोन बिथाङा बिपिएफ राजखान्थि हान्जायाव जयेन जाहैगोन आरो बिथाङा मैया बेबायदिनो जोंनो मोनसे रेजिगनेसन लेटार हरदों आरो दिनैहाय बिपिएफ हान्जायाव फरमेलि जयेन जाबाय होननानै जों मिथिनो मोनदों। ओरैनो बिथाङा जोंनि हान्जायाव बिटिसि इलेक्सननि उननिफ्रायनो एबा रिजाल्टनि उननिफ्रायनो जोंनि हान्जायाव इनएक्टिभ जाखाबायमोन, गोबावखासैमोन। पार्टि एक्टिभिटिसाव बिथांनि खामानि मावनायफोरा खुब खम जाखाबायमोन। दायो बिथाङा बे लेखायैनो जोङो मिथिनो मोनदों बिथाङा गोबांथार सापर्टार एबा दैदेनगिरिफोरखौ लानानै दिनै जयेन जागोन होननानै सेउलि महिलारि बिथांजों सावरायहैदोंमोन। नाथाय जोङो नुनो मोनदों दिनै 8निफ्राय 9 एबा 10 सासोल' दैदेनगिरि बा वार्कारफोरखौ लानानै थांनो हादों आरो बेवहाय जोंनि देबोरगाव ब्लकनि मेइन बडिनि पेरेन्ट बडियानो जा, वमेन्स बडियानो जा, इयुथ बडियानो जा, बेनिफ्राय रावबो थांफायाखै। जा सासे सानै इयुथफोर थांफादों बिथांमोनहा सिगाङावथ' बिपिएफआनो खामोन। थांनाय बिटिसि इलेक्सननि सिगां जोंनि इउपिपिएल हान्जायाव जयेन जादोंमोन, नाथाय दायो बिथांमोनहा थांफिनबाय। बिथांमोन थांनायाव एबा बिजित बसुमतारीजों थांफानाय गासै सोद्रोमाफोर थांनायाव जोंहा देबोरगाव ब्लक हिसाबै जेबो खहा जाया, जेबो गोहोम खोख्लैनो हाया बिथांमोनहा, जोंहा फोथायनाय दं। आरो बिथांमोनजों नैबे जोंनि देबोरगाव ब्लकनि रायजो राजाफोर, भटारफोर, दैदेनगिरिफोराबो थांफाया। आं बेखिनिखौ मिथिहोबाय। आरो बिथांजों जाखिनि इयुथफोर थांफादों होननानै जों मिथिनो मोनदों, बिथांमोनहाथ' जोंनि देबोरगाव ब्लकनि अफिसाव थानाय प्रिन्टार, गेस सौखाट, गेस टेंकि फाननानै जाखुमाखांबाय। बिथांमोनहासो थांफादों आरो जोंनि मेइन एक्टिभ वार्कारफोरा रावबो थांफायाखै। मिथिनाय मथे बिथाङा थांनाय बिटिसि इलेक्सनाव गुबुन गुबुन मानसिफोरनिफ्राय गोबांथार थाखा लाबोनानै थांनाय जोंनि इउपिपिएलनि केन्डिडेटमोन देबोरगाव समस्तिनि मानगोनां खाम्फा बरगयारि बिथांनि आखाइयाव गोबांथार थाखा, लाख लाख थाखा होदोंमोन होननानै जों मिथिदों। दायो बिथाङाथ' जेनबाय, लोगोसे बिपिएफ हान्जायाव हाबफैफिनबाय। बेनि थाखाय बिथांनियाव फैबाय थागोन बे केसफोरा। जायफोरा मोननांगौ दङमोन बिथांमोनहा बिथांनि आथिङाव बा बिथांनि खाथियाव फैनानै बिफैबाय थायो, जों बेफोरखौ मिथिनो मोनदों। दायो बेनि थाखाय बायध्य'था बिथाङा खाम्फा बरगयारियाबो बिपिएफआव थांनायखाय बिथाङाबो जयेन जाहैनो गोनां जाबाय होननानै जों मिथिनो मोनदों। लोगोसे बिथाङा दायो बै इलेक्सन समावहाय मानसिफोरनिफ्राय रां दाहार लाबोनायनि थाखायनो बिथाङा दा पाब्लिक प्लेसाव बा प्राइमारि ओनसोलफ्राव। बा गुबुन गुबुन मानसिफोरनि खाथियाव थांनानै बा पेस खालामहैनो बा नुजाथिहैनो हाया, बे अबस्था जानानै दं। जायनि थाखाय बिथाङा दिनै बिपिएफ हान्जायाव खाम्फा बरगयारि बिथां थांनायजों लोगोसे थांफानो गोनां जाबाय होननानै जों मिथिनो मोन्दों। जिहेथु बिथाङा रायजोफोर गुबुनफोरनिफ्राय फैसा लाबोनानै फैदों, बेयो पार्टिजों जेबो लेना देना गैयालासिनो फैसाखौ लाबोदोंमोन नामा बै समाव? बै समावहाय बिथाङा इलेकसन समावहाय फैसा नांगौनि समाव उइदाउट मानि पार्टिनि डिसिसन बा जोंनि वार्कारफोरनि गेजेराव बा खुनु सावरायालासे बिथाङा हारसिङै गोसोबायदि फैसाफोरखौ लाबोनानै केन्डिडेटजों जगाजगाव थानानै बाहायदोंमोन खोमा। जोंजोंथ' जेबो कनसार्न माबा बेबायदि कनसाल्टेसन जेबो गैयामोन, जों जेबो मिथियामोन। दासो जोङो बिथांनाव फैनानै मानसिफोरा बिफैनायखौ लासै लासै मिथिनो मोन्दों। जिहेथु बिथांनि थांनाया दा बिधानसभा बिसायख'थियाव खाथियावसै, माबा मोनसे गोहोम खोख्लैनो हागौ नामा इउपिपिएलनि थाखाय बे क'क्राझार बिधानसभा बियाबाव? क'क्राझार बिधानसभा बियाबाव जेबो गोहोम खोख्लैनो हाया आरो जोंनि देबोरगाव बिटिसि कनस्टिटिउन्सियावबो जेबो गोहोम गोग्लैया, जोंहा फोथायनाय दं। नोंथांमोना नुनो मोन्दों जानो हागौ दिनै बिथांजों माबायदि मानसिफोरा जयेन जादों। रावबो गोहोम गोनां लिडार जोंनि वार्कार थांफायाखै। जास्ट सिगां बिपिएफनि खामोन बिथांमोना, जोंनि इउपिपिएलावहाय बिटिसि इलेकसननि मास मोननैसो सिगां हाबफैनाय बै बिथांमोनहासो थांफिनदों। आं बेखिनिखौल' बिथांमोननि बे जयेन जानाय फट'खौ नुदों, बाखि रावबो थाङाखै आरो बेबायदि इनफरमेसनबो जोंनाव गैया। नो मोननाय बादिब्ला बिपिएफ हान्जा एबा बिपिएफ हान्जानि दानि जे बिजाथि सेउलि महिलारि बिथांजों एसे दाम दर जादों होननानै जों मिथिनो मोननाय जादों। ओरैनो बिथाङा गावनि रेजिगनेसन लेटाराव गावनि देहायारि एसे उसुबिदानि थाखाय रिजाइन होदों होननानै जोंनिसिम रेजिगनेसन लेटारखौ दैथायहरदों। बेनि अनगा जोङो गुबुन बारा जेबो मिथियाखै।